खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैबावलायबाय। खन्थाइखौ लिरदों निरन दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों कलेश्वरी स्वर्गियारी। खन्थाइनि मुं नोंनि राव बबेयाव गोमाखो। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइ दैथायहरनायखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। नोंनि राव बबेयाव गोमाखो, नेनानै दङ नोंखौ सना, बे उदां थावनियाव नोंनि राव मोनगोननि आसायाव। दासिमबो दङ नेनानै, नेयै नेयैनो साना हर जालांबाय। नाथाय गैया माथो दासिमबो नोंनि गोदै राव। बहा गोमाखो सना, बहा गोमाखो नोंनि गोदै राव, बबेयाव गोमाखो। गोरबोनि दाहा बिदांखौ लानानै हांमा सुरहाब नेनानै दङ दाबो। बहा गोमाखो सना, बहा गोमाखो नोंनि राव बबेयाव गोमाखो।